ओइ बेनि मालिकआ सोर बे बियो बे पलारखौ नों बेदरखौ पलारखौ गोथां लाबोयो मानिफ्राय लाबोयो खावरंनिफ्राय खावरं बेसेबां मासेयाव केजियाव बेयाव 150 लाबोयो आंखौबो खेब आंबो बेफारसो सानसेयाव बेसेबां मोनो सानसेयाव 100 150 300 400 सानसेयाव 400 गमा हाजिराया बेसेबां थायो आरो गमादों बेसेबां ओरैनो 1500 1200नि फानो देलाय आंखौबो खेबलाय मोजाङानो मोजां जागोन नोंबो बिसोरो कास्टमार नोंलाय कास्टमारसो नोंलाय मा दाउ लाबोना फैना दाउ लाबोना फैयो नंगौना दे जाबाय दे जाबाय नोंथांमोना बेनि दखानाव बयलार बेदर नांगौबा बेनियाव लांफाय दावरा गामिनि फिल्डआव मा नाम बियो जालां सका दावरा गामि फिल्ड नाबो दावरा गामिनि जालां सकायाव सोरबाफोरा बयलार बेदर नांगौब्ला लांफायनो हागोन बेनियाव नै मानसिखौ मोजां सिनायना लाखा दे नाय मोजां सिनायना लाखा खाथियाव सिनायबायना रायजो सिनायबाय दे मबेबा जायगायाव लकडाउनाव दाउ बेदर मोना अमा बेदर मोना बिथाङा जालां सकायाव दावरा गामि जालां सकायाव जेब्लाबो मोनगोन आरो दावरा गामि जागोन बाथौ मिथिगोन नोंथांमोना दाउ बेदर बयलार नांगौ जादोंब्ला बिनियाव लांफायनो हागोन हैलाय नै मानसिया दाउखौ लाबोनाया गोथाङै लाबोयो बयलार नोङो साबेसे लाबोयो हारसिं साबेसे लाबोयो माबा 6टा 7टा नंगौ बैबो दंबावो मासे बेखौ फुथाराखै दाथ' नांजोबाखै आरो बे जोबगोन सोरबाफोरा दाउ बयलार बेदर नांगौ जादोंब्ला बिनियाव लांफायनोबो हागोन नायना लाखादो सोरबा नेपालिफोराबो बयलार बेदर नांगौबा लांफाय नेपालिफोरा बर'खौनो बुजियालै बुजियाबो जानो हागौ आंथ' बारा नेपालि रोङाना आंथ' बारा नेपालि रोङा जायोब्रा जायो रायजोफोर नोंसोर बुजियाबाबो बेनि दखानाव बयलार बेदर लांफाय नांगौब्ला नै बेलाय मालिकआ बे दाउआ खाथियाव मानसिया थाबा मानो गिया बियो मानो खारा दे बेबायदि बयलारा मानि थाखाय बेखौथ' आंबो मिथिला मानो थाखाय खारा आंबो मिथिला बेनिखायसो नोंनियाव सोंनो गोनां जादों माने बे बयलार दाउ नारा बे बयलार दाउ बे मानसिया बिनि खाथियाव थाबा मानो मानसिखौ मानो गिया माने मानसियानो बेनो हदाय आदार होग्राखाय बिसोरो गिया बेनिया बिदिखा आरो बे लकेल दाउआथ' मानसिया खाथियाव थाबा लकेला गियो बिसोर मानसि गिया दे बे बुं मानि थाखाय माने मानसिनि आखाइनिफ्राय आदार मोनजाग्राखाय गिया आंबो मोजां मिथिला मानो दाबाव नै दाउआनो जों खाथियावनो दं आखाइजों आथिंजों ओरै खालामबाबो खारा नै खारा नै मानो खारा आखाइजों ओरै खालामबाबो खारा नै बिसोरहा माने अजना बाराखाय बिसोरो बारासो सोलिया आरो बे मेजेम ना मोदोम बारा दङ माने लकेल दाउखौ हमनो हाया हमनोबाबो बारो बिसोरो रेजें आरो बै हाग्रानि दाउखौबो हमबाबो रबट गावनोबाबो फोनांनो हाया बेखौथ' लोगो बेरलाङो बे एखे लकेलजों बे हाग्रानि दाउजों एखे बे आरो बे जाबाय बे बेलेग दायो रायजोफोरा नोंथांमोना बेखौ सिनायोब्ला बेनि दखानाव बयलार बेदर नांगौ जादोंब्ला बिनियाव लांफाय नै सोरबाफोरा सिनायोब्ला बिखौ बिनि दखानाव बयलार बेदर नांगौब्ला लांफाय सेरसेयाव बेसेबां 280 सेरसेयाव 280 नो दाथ' दामफोराथ' बारायजोब्बाय अमा बेदर बारायबाय अमा बेदरावबो दाम बारायबाय मैगंफोराबो दाम बारायबाय आरो अनेक गासैबो दाम बारायबाय दे जाबाय दे
बेखौ माथा ओरै महर खालामो ओरै खालामो मारै खालामो ओरै खालामो बेसेबां होयो बेखौ 1 सामुस 2 सामुस होबाय हा नाय बेयाव बेसेबां होयो बेखौ एल'यो 3 सामुस एल'बाय हा ओरै खालामबाय हा आरो मा होयो आरो र' आरो मा होयो र' 1 सामुस होबाय आरो मा होयो दालमु होबाय आरो बेखौबो होबावो होबाय एल'दो बेखौ 1 सामुस एल'बाय आरो मा होबावो र' हागोन ना एल'नाय दिनै लोगो मोनबाय बेखौ 1 सामुस होबाय आरो बेखौलाय आरो बे मा बे बुट बेखौ 1 सामुस एल'बाय नंगौ बेनिफ्राय गाजि होबाय आरो मा होयो गाजि बेखौ होबाय गाजिबो होबावो गाजि होबाय गाजि होनानै एल'बाय आरो मा होयो बेखौ मस्ला होबावो नैबे बेखौ एल'बाय अके आरो मारै खालामो र' बिलाइ नै बेखौ जोङो फैलायब्रा बेखौ जोङो जाथ'वा जोङो एल'बाय बिदि सुख्रिनि गुदुंनिफ्राय जोङो एल'बाय संख्रिया बेसेबां होयो सुख्रिया बेसेल' होयो सुख्रिनि गुदुंनिफ्राय सुख्रिया बेयाव होफादों ना होफानि सिंनिफ्राय जोङो एरखानाय एल'बाय आरो ना ओमफ्राय जोङो बेखौ जारा बुका हेय जाबाय आरो ना बेखौ जोङो हाबा मावनो हायोबोला बागानफोर हाबा मावनो हायोबोला जानो लुगैयो गय बागाननिफ्राय मावनो हायोबोला बेखौ जानो लुबैयो ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो आरो ना ओमफ्राय जोङो एकदम माने मोजाङै जायो आरो ना जानो गाहाम मोनो आरो ना बेखौ सालागुरि होनना बुङो नाय सालागुरि आरो बुङो ना बेखौ बेयो बारा नङा जोङो बेयो 20 टाकानि होगोन आरो ना 20 टाका आरो ना बे जाबाय बेखौ बुङो एल'नाय जाला बाजा 20 टाकानि जायो ना नों एल'नायदो नों एल'नायदो एल'नाय जानाय नायदो नों जानायलाय आखायाव हरो जानाय नों एल'लाय बारा नाङा एल'लाय माहा तेलाय आं एल' फानलु नांगौ ब्रा एल'लाय जालाय औ दे एल'बाय दिनैबा एल' बारबाय गोथाव बरिया गोथाव हाबावसो बानायनो हाबावो फैलाय सासे मालिकआसो लाजियानो खाथो फैलाय मालिकआनो लाजिलायो मानो लाजि बेफोरखौलाय लाजिनाब्रा फैलाय बेनो मालिकआसो नों बरिया नांदों बिदि खालामो बेखौ बुङो दै जानोबा जों जानोबा दा एल'नांसिगोन बेखौ ख्रक खालामनानै फैयोना मानसिफ्रा फैयो औ खोनाबानो फैयो ओमफ्राय गावगोथाव माबायदि खालामो गावसो गैला बेखौ माबोरै एल'गोन दै इखौ ओरै दोङो लाना हायलाय माहाय पेपार मोनथाम र' मालिकआ लाजिनाब्रा फैलाय लाजिनाब्रा बेखौ बिदि एल'यो आरो ना बेबायदि खालामनानै औ होसिगोन औ एल'नांगौ माने एल'नांगौ मारै एल'नांगौ बिदि एल'दो दोङो नोङो औ साम'स लानाय एल'सिगोन दायो बिराद गोथाव जादों माथो बरिया मोजां जादों बेबो हाबावसो नै मालिकआ बेखौ बुङो बिदि एल'यो आरो ना साम'सजों ना एल' होबाय आरो ना हा नंगौ गोथाव जायाखै नै बेखौ बन्द' खालामबाय बेखौ जों बन्द' खालामबाय ओमफ्राय नै बेखौ बेयाव खोब्बाय दा गैला जोब्बाय बेखौ जों एल'बाय ओमफ्राय जेबो गैला नों दाय जादो आरो आं बारा जाया दै आं बारा जाया मा जादों बरिया बरिया नांदों जानायाबो बिराद गोथाव नांदों बापारे बरिया नांबाय